गोबावैब्लाबो गोदान बोसोर 2024 आरो लोगोसे एसे देरियैब्लाबो मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिबाय। आसा खालामदों देग्लायनि गोदान बोसोर 2024 बयनिबो जिउआव आलो गोजोन आरो सुख शान्ति लाबोनो हाथों आरो जोङो खौसेयैनो ज' जानानै जोङो सोलिलांनो हाथों। दा बेखौ गिबियाव आङो बयनिसिमबो बुहुमाव जेसेबां सुबुं माहारि दङ बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो मोजां हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटि आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय हारिमु आफाद आरो लोगोसे बिटिआरनि बायजोनि सारेन्डार इन दि बि आरो लोगोसे जोंनि धेमाजि जिल्लानि XNDF फरामनि मानजाथाव दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो जों बेवहाय खौसेयै जा प्रेस मिट जों खालामदों। दा खारना जाहैबाय दिनै थामथि जि बर' शान्ति सुक्ति दा बेजों फैफानाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बे काउन्सिला दिनै जोङो बुंनांगोन आबुं महर मोनाखै, आबुं महर जायाखै। दा बे आबुं महर जायैनि खारनाव दिनै जों सरकारखौ गोबांबार बुंबाय थादों दे जोंनो बर' कसारि गावहारिनि सिङाव थानाय दा जोङो जोंनि गामि जा नटिफिकेसन भिलेज नटिफिकेसन बेखौ थाबैनो खालामनानै होनांगौ आरो लोगोसे बियाबखौ दानानै थाबैनो जा इलेक्सन फाथिनांगौ। दा बेखौ सरकारखौबो जोङो गोबांबार जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दाबि खालामबाय थादों, नाथाय सरकारा दिनै खेरायाखै आरो खेरायनायखौ जों नुवाखै। दा बेखौ खेरायनायखौ नुयैनि खारनाव जे जोङो दिनै दुखु मोनदों जे सरकारा जोंनि जा दाबि दावाफोरखौ दिनै मानो मावफुंनो नागिराखै आरो मानो दिनै लेहेमिया खालामबाय थादों। आरो जों दिनै नुदों जे आरो जोंनि गेजेराव जे जोङो दिनै गोबां जोंनि बर' गामिनि जि फरायसालिफोर दा फरायसालिफोरनि खोथाखौबो जोङो नुदों आरो नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय दाखालिसो जा गुण'त्सब जाबाय। दा गुण'त्सबआव 6 थाखोनि जि साइन्स आरो मेथ्स दा बेखौ इंराजि भाषाजों हरबाय। दा बेफोरखौ जों नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे सरकारा जोंनि रावखौ दा निक्षेप खालामनो थाखाय बा फोजोबनो थाखाय जि मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों जों बेखौ दिनै नुदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे जोंनि बर' माध्यमनि बा जोंनि बर' फरायसालियाव दे एमइआनो जा हाइआनो जा बा एलपिआनो जा दिनै जोंनो बर' रोङै माखासे फोरोंगिरिफोर जिहेतु नारसोमहरबाय। दा बेफोरखौ जों नायोब्ला नुखादों जे बर' फरायसालियाव बा बर' जोंनि फरायसालिफ्राव जे बर' रोङै गुबुन हारिनि जि फोरोंगिरि हरनानै जोंनि बर' फरायसाफोरखौ बोरै फोरोंदों। दा जुदि बेफोरखौ जुदि हरोब्ला जे जोंनि बर' फरायसाफोरा बबे लामाखैसो थांगोन। दा इंराजि रोंस्लाबगोन ना बर' रोंस्लाबगोन ना एसामिस रोंस्लाबगोन। दा बेनिखायनो जोङो सरकारखौ बुंबाय थादों आरो सरकारा बेनि सायाव मोनसे गुरुत्त होनांगौ जे जोंनि बर' फरायसालिफ्राव जाहाथे बर' रोङै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो बोखारनानै जोंनो बर' मिडियामाव जाबिलाक दिनै जोङो नुदों जे बर' फरायसाफ्रा बा बर' फोरोंगिरिफ्रा दिनै टेट पास जानानै दिनै ओरैनो दङ। दा बै टेट पास जानानै थानाय बर' फोरोंगिरिखौ थाबैनो जायफ्रा जोंनि बर' स्कुलफ्राव गुबुन हारिनि फोरोंगिरिफोर मावनानै दङ बिथांमोनखौ थाबैनो बोखारनानै जोंनि बर' फोरोंगिरिखौ सोनांगौ। आरो जुदि बेफोरखौ जुदि मावाबा जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालामनो थाखाय जोङो थागथियारि जादों जाहाथे जोङो लकसभा निर्बाचननि सिगाङाव इलेक्सननि सिगाङाव जुदि बेफोर दफाफोरखौ जुदि मावफुङाब्ला जोङो जयैनो जोङो रायजो राजाफोरखौ लानानै बा जोंनि जातीय संगठनफोरखौ जों लानानै गणतान्त्रिक भाबै जोङो आन्थोर जयै जों आन्दलन खालामनो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। दा आं बेखौ खावलायगोन जे जोङो दिनै बर' कसारि गावहारि खुंथायखौ नुबाय जे थांनाय जाखांनायनि उनाव दिनै इन्टारिम काउन्सिल बडि दानानै होबाय। इन्टारिम बडि दाखांनायनि उनाव दिनै बिटिआरनि बायजोआव गासै 22 खान जिल्ला दङ। दा 22 खान जिल्ला जुदि थायोब्ला बै 22 खान जिल्लानि थाखाय दिनै आसाम सरकारा बा भारत सरकारा जोंनो गासै 13,50,00,000 थाखाल' होदों। दा बे 13,50,000 रांजों बा बिटिआरनि बायजोआव थानाय मोनसे बेसेबांबा गिदिर दिनै बुंनो थाङोब्ला आसामाव बयनिख्रुइ देरसिन थारमाने मा होनो काउन्सिल होनोबा जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल। दा बे काउन्सिलनि थाखाय 13,50,00,000 राङा जेबो मोदोमनो थोआ। दा बेनिखायनो जों बुंदों जे दिनै दा BKWCनि सिङाव थानाय जा गामि नटिफिकेसन खालामनानै थाबैनो बियाब दानानै
दा इलेक्सन फाथिनांगौ दा इलेक्सन फाथिनानै जोंनि पुजिखौ हकत माने मा होनो गोबां पुजि जोंनो रां होनो थाखाय जोङो खावलायबाय थादों दा बिनिखायनो जोङो दिनै सरकारखौ बुंगोन आरो सरकारा जुदि बिनि सायाव डिनाय खालामबाय थायोबा जोङो बाध्य जागोन गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालाम डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामनो थाखाय जोङो राजि दङ आरो जोङो खालामनो गोनां बाध्य जागोन जाहाथे सरकारा जों खावलायदों बेफोरखौ थाबैनो जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनानै कार्यकरि खालामनानै जाहाथे जोंखौ बा जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय जा जोंनि सुक्ति बा जोंनि बिकेडब्लिउएसनि जा रां बावजा बै रां बावजाखौ बारायनो थाखाय जोङो खावलायगोन आरो लोगोसे मोनसे खोथाया नैबे जे कार्बि आंलंनि जा समस्या बे कार्बि आंलंनि समस्याखौबो जाहाथे जा कार्बि जा माने डिमासाव जि माबा ट्राइबेल जि होनाय दा बेखौबो सरकारा गोबां बार रायलायबोदों नाथाय दिनै मावफुंनानै होआखै रायलायबायल' थादों ओरैनो थालांबाय थादों जाहाथे बेखौबो थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो खावलायगोन जोङो जेसेबांनोखि सरकारा गोबाव खालामलांबाय थागोन आरो जोङो बुंनांगोन दिनै सरकारा जुदि जोंखौ जुदि जेबो गुरुत्त होआबा जोङो सरकारजों दिनै थानायाव गैया जोङो सरकारजों थाया जोङो सरकारनि बेलेग बेबस्था लागोन आरो जों गुबुनजों थानांगौ जों जोंनि खामानिखौ मावनो गोनां जों बाध्य जागोन दा बेनिखायनो जोङो सरकारखौ खावलायदों असम सरकारखौ खावलायदों आरो जोङो शिक्षा मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथांखौ खावलायगोन जा जोंनि एडुकेसन सेक्टराव जाहाथे बिथाङा जोंनि बर' भाषाखौ फोजोबनायनि माखासे जा षड़यन्त्र खालामनायखौ जों नुबाय थानाय बायदिखौ जों नुदों दा बेनिखायनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि भाषाखौ लानानै बा जोंनि रावखौ लानानै गेलेनायखौ जोङो माब्लाबो मोजां मोननाय नङा आरो जों बेखौ माब्लाबाबो जोङो खेमा खालामनाय नङा दा बेनिखायनो जों खावलायगोन बिथांखौ जाहाथे फैबाय थानाय समाव बा लोकसभा निर्बाचननि सिगां इलेक्सननि सिगाङाव थाबैनो जाहाथे जोंनि जा डिमान्डफोर जाय डिमान्डफोरखौ जोङो बुंदों जाय डिमान्डफोरखौ जों बुंबोगासिनो दङ दा बे डिमान्डफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होगोन आं जों बेखौ खावलायगोन जुदि मावफुङाब्ला जोङो सरकारनि सायाव बेलेग बेबस्था लानो थाखाय जोङो थियारि दङ आरो गणतान्त्रिक भाबै डेम'क्रेटिक भाबै जोङो आन्दलन खालामनो थाखाय जोङो साननैसोनि उनावनो जोङो रोजा रोजा जोंनि बर' आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनखौ लानानै जोङो आन्थोर जयै जोङो लामायाव जोङो आन्दलन खालामगोन आन्थोर जयै जोङो नांगौबा जोङो जोंनि दाउ अमा हांसो फारौ गासैखौबो जों लानानै जोङो लामायाव जनानै जों आन्दलन खालामनो थाखाय रेडि जानानै दङ आरो जोङो बेखौ बे साननैसोनि गेजेरावनो जुदि सरकारा जेबो गुरुत्त होनाय जुदि जों नुवाब्ला जेबो दायित्व लानाय जुदि जों नुवाब्ला जोङो साननैसोनि उनाव जोङो गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनो थाखाय जोङो राजि दङ रायलायनानै बा अर्गेनाइजेसनफ्रा गोबां अर्गेनाइजेसनफोर दङ जोङो अर्गेनाइजेसनफ्रा रायलायनानै जों बेलेग बेबस्था बेखौ लागोन आरो जों बिथांमोनखौ बुंबाय थादों जों दिनै एमपि एमएलए बिथांमोनखौ बुंबाय थादों जे जोंनि जा डिमान्डफोर दङ बै डिमान्डफोरखौ जाहाथे सरकारनिसिम लांनायाव बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनांगौ होननानै जों बुंबाय थादों दा बे दिखांबाय थादों नाथाय जोङो बेबार जा जोंनि एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सननि सिगां जोंनो जेबो खोथा होनानै जुदि खामानि मावाब्ला जोङो एमपि इलेक्सन बा जों इलेक्सनखौ जों बर्जन खालामनायाव दङ आरो जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्थोर जयै जों जिहेतु आं बुंखादों जोङो आन्दलनखौ जोङो खालामलांबाय थानो थाखाय जोङो थियारि